बिटिआर खुंथायनि बानजायनायाव गिबि खेब ISPL थामहिनबा इन्टार सेक्सुयेल प्रिमियार लीग जोलुर बादायलायनाय हाबाफारि थांनाय 9 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायनानै फैगौ 23 अक्ट'बर खालारनि गेजेराव जानो गोनां नैबे जोलुर बादायलायनाय ISPL गिबि खेब ISPL जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बिटिआर खुंथाया BTC ओनसोलनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो खुंफुंनायनि थाखाय बिथांमोना हाबाफारि लादों। नंगौ आं बे समाव दंफैयो क'क्राझार जिल्लानि नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गेलेग्रा फोथाराव बिथांमोना बिटिआर खुंथाया मोनफ्रोमबो जिल्लायाव खुंफुंनो साखाफारा खालामनाय बायदिनो थांनाय समाव 9 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायनानै डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय जागायनानै उदालगुरि बाक्सा आरो चिरां जिल्लाफोराव जानानै थांखांबाय आरो बेबायदिनो गाबोन नैबे क'क्राझार जिल्लानि क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गेलेग्रा फोथाराव नैबे ISPL जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुंनो साखाफारा खालामनायखौ नुनो मोनदों। गाबोननि जा जोलुर बादायलायनाय क'क्राझार स्पर्ट्स एसोसिएशननि नैबे गेलेग्रा फोथाराव जानो गोनां नैबे खेलायाव बा गेलेनायाव बाहागो लागोन फारियै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जोलुर हानजा आरो बेनि हेंथायै गेलेगोन मेघालय रायजोनि गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिथांमोना नैबे गाबोननि जानो गोनां क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गेलेग्रा फोथाराव गेलेगोन। बे समाव नुनो मोनदों गाबोननि जानो गोनां जोलुर बादायलायनाय बा ISPL जोलुर बादायलायनाय बेनि थाखाय नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गेलेग्रा फोथाराव माखासे साखाफारा खालामबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समाव आङो केमेरा पार्सन बिथांखौ नैबे साखाफारा खालामनाय नुथायखौ फारियै दिन्थिनो थाखाय खावलायदों। नंगौ बे समाव जों नुनो मोनदों नैबे गेलेग्रा फोथारखौ गोबां साखाफारा बा थियारि खालामबाय थादों। सोरगिदिं जोलुर बादायलायनायनि जा जोलुर फोथारनि सोरगिदिं सिमा बे समाव थि खालामबाय थादों। लोगोसेनो गाबोननि जानो गोनां खेला बा जोलुर बेखौ जायफोर रायजोफोर बिथांमोना नायफैगोन बे नायफैनो गोनां रायजोफोरनि खाबुनि थाखाय बा जिरायनाय माखासे गेलारिनि सुबिदा खालामनानै होनो नाजादों बिथांमोना। बे समाव बे रायजोफोरा जिरायनानै नायनो हानाय बादि गेलारिनि जा सुबिदा बेखौ बे समाव साखाफारा खालामबाय थानाय नुदों। बे समाव आङो केमेरा पार्सन बिथांखौ फारियै दिन्थिनो थाखाय खावलायदों। नंगौ गोबां समायना रोखोमै नैबे ISPL जोलुर बादायलायनायनि जा साखाफारा बेखौ खालामनायखौ नुनो मोनदों। रायजोफोरनि सुबिदानि थाखाय जिरायनायनि सुबिदा गोबां खाबुफोरखौ नैबे ISPLनि जा खुंफुं आफाद बा बिटिआर खुंथाय बिथांमोना बेखौ खालामना होनो नाजादों। नंगौ नैबे समाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि मानगोनां आफादगिरि बिथाङा बे समाव नैबे गेलेग्रा फोथाराव दङ। बिथांनि गेजेरजों जों गाबोननि जानो गोनां खेला बेनि साखाफाराया माबायदि सोलिदों बे समाव आरो गाबोन माबायदियै गाबोननि हाबाफारिया जागोन बेखौ जों बिथांनि गेजेरजों मिथिनो मोनगोन। बे समाव नुनो मोनदों दिनैनि बे गेलेग्रा फोथाराव गाबोननि जानो गोनां ISPLनि जोलुर बादायलायनाय बेनि थाखाय साखाफारा खालामबाय थानायखौ नुदों। बे समाव साखाफाराया माबायदि जागोन आरो गाबोननि हाबाफारिफ्रा माबायदि सोलिलांगोन? गिबियाव नोंथांमोननो बेवहाय रिपर्टिं खालामफैनो थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। दा ISPLनि जे साखाफारा जोंनि KDSCनि फिल्डआवहाय बेखौ जोङो दाखालिनिफ्रायनो खामानिखौ मावबाय थादों, दिनैबो मावबाय थादों। बे दिनैजों सानथाम जाबाय। बे अखानि थाखाय बहुद खामानिया थालांदों। थेवब्लाबो जोङो बेखौहाय दा मोनासिमनि बिथोराव जों गासिखौबो कमप्लिट हागोन होननानै आसा दङ। हमनानै ला दासिमाव 85% बाराया खामानिया जाखाबाय, जास्ट फिनिशिंआव दंसै। मेनलि 10नियाथ' बे बेनार होबानो जाजोब्बायानोसै। मेनआ जाहैबाय जोंनाव दा एसे टाइम नांगोन ना मोनासिम दा नैबे फ्लाड लाइटनि खोथा आरोखि। टेम्परारि जों फ्लाड लाइट बानायगासिनो दङ। बे फ्लाड लाइटआ जोङो टेन्ट हाउस बिगोमाजों रायलायनायाव दा मोनानि 6टासिमाव बियो बानायनानै जोंनो टेस्टिंखौ होथारनांगौ। बे हिसाबै जों आसा खालामदों जों जेखौ नुदों दा मावनायखौहाय दा 6टासिमाव बियो होनो हागोनखौ जों आसा खालामदों आरोखि। आसा खालामो फैबाय थानाय गाबोन जे खेला जागोन मोनायाव बिनि साखाफारा जे फिल्डनि साखाफारा बियो प्रिपेरेसना फ्राय जाबायानो, बेहाय मोजां जाफुंगोन होननानै आसा दङ। बेनो आरो गाबोननि हाबाफारियाव सोर बाहागो लागोन आरो मा हाबाफारि लादों? गेलेनायजों लोगोसे माबाफोर हारिमुवारि दिन्थिफुंनाय बायदिसिना दं नामा? गेलेनायजों लोगोसे गेलेनायनि सिगाङावनो जोंहा बर'नि मोनसे हारिमु मोसाग्लांनाय जागोन। बेजों लोगोसे गाबोन जोंनि BTC टीम आरो गार' हिल्स काउन्सिलजों टीमा गेलेनाया जागोन हिसाबै गार'निबो मोनसे मोसानाय जों लाबोदों। गार' आरो बर' बे मोननै मोसानाया गाबोन बे खेलानि गेजेर जागोन आरो सिगाङावबो जागोन। बेनो जे हारिमु दिन्थिफुंनाया बेनो आरोखि, गुबुन जेबो गैया। जास्ट खेला हिसाबै बांद्रायबो प्रग्राम होजाया हिसाबै जोङो बे मोननै मोसानायखौनो लादों आरोखि गाबोन।
नोंथांमोना नैबे गिबि खेब ISPL जोलुर बादायलायनायखौ नोंथांमोननि नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि फिल्डआव खुंफुंनो थाखाय खाबुखौ मोनदों बे समाव मा बुंगोन? आंहा बाहाय इन्डिभिजुवेल आरो केडेसिनि आफादगिरि जानानै जों बयबो केडेसिनि टिमानो जोङो खेलानिनो मोनसे आफाद हिसाबै जों खेला जाबाय होननाय लोगो लोगो खेला जानो नागिरदों होननाय लोगो लोगो जोंहा गोजोननायनि बादै जेबो बुंनांगौ जेबो गैया। जोङो बेखौ बुंनांगोन जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ दानि गभर्नमेन्टआ बे हाबाफारिखौ लादों गिबि खेबनि थाखाय जों बेखौहाय आगोलावबो आं बुंदों दाबो दिनैबो बुंगोन आङो जोबोद जोङो बिटिसि गभर्नमेन्टनि जाय चिफ CEM माने बिथांखौ जोङो बाख्नायगोन आं बाख्नायगोन केडिसिआ बाख्नायगोन आरो निस्सय गोबां मानसियानो रायजो राजा इन्टेलेक्सुवेल बयबो निस्सय बे खेलाखौ लानानै निस्सय बाख्नायनाय जासिगोन होनना आसा दङ आरो आं आसा खालामदों बयबो बे खेलायाव गाबोन लैहोर लैहोर फैनानै खेलायाव बाहागो लागोन। साबायखर थाबाय। थेंक इउ। बे समाव मानगोनां नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि आफादगिरि बिथाङा दिनैनि जा साखाफारा खालामनाय बेनि सोमोन्दै मोजाङैनो फोरमायथिबाय। बे समाव साखाफारा खालामनाय खामानिया फ्राय आबुं जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोसेनो गाबोननि जा हाबाफारि बेयाव जोलुर बादायनायनि सिगांनो माखासे हारिमुवारि गार' आरो बर' मोसानाय दिन्थिफुंनाय जागोन होननानै फोरमायदों। लोगोसेनो गाबोननि हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो गाबोननि हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होयो बेखौ मदद होफैनो थाखाय खावलायहरदों।